दुखु गोनां नैबे भिडिअखौ देखायनो बा बे मानि थाखाय आं बुंनो थांगासिनो दङ बिनि सिगां गोबाङा सोंहरदों आंनाव आदा बा फंबाय कास्टम बसुमतारियाबो बिपिएफआवसो हाबहैलायबाय नामा बा बिपिएफआव हाबमारबाय नामा गोबाङा शक जादों नोंथांमोना ससियेल मिडियानि थ्रुयै नुखाबाय कास्टम बसुमतारि बिथांल' नङा बिथाङा सासे एक्स एजिएस अफ सेन्ट्रेल कमिटि अल बड' स्टुडेन्ट इउनियन बा आबसुमोन दा बेजों लोगोसे एबसुनिनो माखासे मानि जब हल्डार आरो मोजां मोजां पजिशनाव थानाय गेदेर गेदेर मानसिफ्राबो हाबहैदों दिनै जायफोरखौ मुं सोलाजोबनाय जायाखै सोरबा बिटेक एमटेक खालामनाय आईटी सेलनि एक्सपार्ट सोरबा एमएसडब्लिउ सोरबा बिदिनो एमए एक्स एजुकेशन सेक्रेटारि बैफोरबो दिनै हाबदों थ' जों गोबां समाव बिदि नुबाय थायो दा बिनि सिगां सोरबा हाबनाय सोरबा मानाय बिनि सायाव जों मानो नुबाय थादों आं बेखौ बुंगोन बिनि सिगां मोननैसो आं फुटेजसो देखायनो नागिरदों दिनैनि दिनाव नोंथांमोना निस्सय नायजोबोबा एसे बर' बुजिगोन Nowhere within that district administration of जोंनि पुलिस पावारा थायोमोन किन्तु दिनै पुलिस पावारा दंमालाय मा जुडिशियारि दिनै जुडिशियल पावारखौ दिनै रङिया कर्टआव लाना थांबाय ओइ सेक्रेटारियेट एसेम्बलित लम्बारू Permission দিব না নাই প্রমোদ বড় ডাঙরিয়া উপায়তো নাই that প্রমোদ বড় ডাঙরিয়া is afraid of Congress or else some kind of childish. I think that is what the behavior Mr. Pramod Boro is showing right now. Despite as per the rate we are ready to pay him 32,000. Now this is a small revenue but the important revenue for BTC. But in the mind of Pramod Boro what he is thinking is that no 32,000 is not a great matter, but Congress should not come here. There should not be any kind of meeting in the government houses by Congress, Indian National Congress. That's why Pramod is not allowing. Now the fact of the matter is that Pramod Boro, where he is supposed to be concentrating, Mr. Pramod Boro, where he is supposed to be thinking about, jot kham kuribo loga, yet kham nokre. Itia kiman hangama hoy ase amar university. বদলেন ইউনিভার্সিটি লৰা ছোৱালী বিলা কোনবা কটনত গৈছে কোনবা নেহুত গৈছে কোনবা অমুগত গৈছে সবতে সিলেকশন হৈছে কিন্তু ৰিজাল্ট ইতিয়ালৈকে বদলেন ইউনিভার্সিটি দিয়া নাই আমাৰ লৰা ছোৱালী বিলা কটনৰ পৰা খান্দি খান্দি আহিছে আপুনি তো পাস হৈছে ইউ আৰ কোৱালিফাইড টু ষ্টাডি ইন কটন কলেজ ইউ আৰ কোৱালিফাইড টু ষ্টাডি ইন নেহু ইউ আৰ কোৱালিফাইড টু ষ্টাডি ইন দিস ইউনিভার্সিটি বাট ইউৰ ইউনিভার্সিটি ইন বদলেন has not given the result. As long as we don't get your mark sheet, your progress report, we cannot give. Very sorry. So, why? Kiman dukhor kota hibila. Pramod Boro itur kam to kuriba lagisile. Je result to honkale dia. Amar lora swali bila ya study korise. Kintu itia admission napai. Tite ki hoi jabo. Eta onuman hobo, eta idea hobo. Je Bodoland University ami osorer eta university. It is just nearby. ঠান্ডা ভাত খাই পেলাই আমি বদলেন ইউনিভার্সিটি গৈ স্টাডি কৰিব পাৰে টকা পইচা কম খৰচ হয় কিন্তু ইয়াত স্টাডি কৰি পাছত যদি বেলেগত এডমিশন নাপায় ইয়াত কি কৰিব লাগা কি আৰু আছে প্ৰমোদ ইয়াত কাম কৰিব লাগে এতিয়া চাওক বাক্সাত কি হৈ আছে মুছলপুৰত কোৰ্টটো বলে কোটবা লৈ গৈছে বলে ৰংগিয়াত তাৰ মানে এটা বদলেনে থাকিবা নালাগে এনেকা কোৰ্ট ইমান লয়াৰ সকলে ইয়াত লয়াৰ হৈ পেলাই জীৱন যাপন কৰি আছিল ইয়াৰ সুবিধাও প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া দিয়া নাই এটাৰ পাছত এটা ব্ৰিটিছৰ অংগবিলা কোনিবা লৈ গৈছে ইয়াৰ তাৰ খিয়ালে নাই আজিৰ তাৰিখত এই কালচাৰেল কমপ্লেক্সত কংগ্ৰেছে যেতিয়া মিটিং পাতিবলৈ পাৰমিশন বিচাৰে পাৰমিশন নিদিয়ে প্ৰমোদ ডাঙৰীয়াৰ এই গতিকে আমি আজি খুব দুখ পাইছে दानिया नोंथांमोना नुनो मोनगोन जे प्रमोद बर' सारा मोननैसो मोजां स्पिच होदों मानि सायाव आरो बेखौ नोंथांमोना बेसेबांसिम गनायजाथाव मोनो नोंथांमोना बुंनो हागोन इन्डास्ट्रि बिफाना दिनै बेवहाय इनभेस्टमेन्ट एन्ड स्टार्टआप डेस्क मोनसे बानायदों आरो बेखौ दिनै लन्च खालामदों जाहाथे जोंनि एरियानि जायफ्रा इन्डास्ट्रि गोदानै बानायनो सानदों एबा इन्डास्ट्रि
बिथिंखौ जौगाहोनो सानदों बिथांमोना बे डेस्कनिफ्राय गोबां हेल्प मोनगोन बबे बबे बिथिङाव बोरैहाय खामानि मावनांगौ बे औवानि इन्डास्ट्रि जाथों एग्र' बेस इन्डास्ट्रि जादों एबा गुबुन प्रडाक्शननि इन्डास्ट्रि जाथों बेवहाय गोबां रोखोमनि हेल्पखौ जोंनि लाइमोनफ्रा एबा जोंनि जायफोर खामानि मावग्रा बिथांमोना लानो हागोन आरो बिराद मोजां मोनसे इनिशिएटिभ दिनै इन्डास्ट्रि डिपार्टमेन्टआ लादों जोंहा EM रेवरेवा नार्जारि बिथांनि दैदेननायाव आगोलाव इन्डास्ट्रि डिपार्टमेन्टनिफ्राय बेबायदि जेबो खामानि जायाखैमोन जोंनि ओनसोलावबो गोबां सेक्टर दङ जि सेक्टरफोरखौ अर्गेनाइज खालामोबा बेयो गिदिर गिदिर इन्डास्ट्रि जानो हायो दा बेखौ नायनानै बिथाङा दिनै नेशनेल लेभेलनि गोबां इन्डास्ट्रियेलिस्टफोरजों जगाजग खालामदों इन्टारनेशनेल लेभेलनि इन्डास्ट्रियेलिस्टफोरजों जगाजग खालामदों आरो जोंनि ओनसोलाव बोरैहाय इन्डास्ट्रि बिथिंखौ जौगाहोनो हायो बिनि थाखाय सावरायलायनो थाखाय दिनै बेवहाय मोनसे सानसेनि कनफारेन्स लादों इन्डास्ट्रि डिपार्टमेन्टआ जोबोद मोजां मोनसे साक्सेसफुल कनफारेन्स बिनि उनाव आरोबाव आवगायलांनो हागोन आं बिथांमोनखौ दिनै खावलायदों जे बियो मास मोनथामनि गेजेर गेजेर जानांगौ आरो जोंनि ओनसोलनि जायफोर गुबुन गुबुन बिथिङाव फिसा फिसा इन्डास्ट्रि दिनै बानायनो नाजादों बिथांमोनखौ जेसेबां हायो जों सापर्ट होनानै जोंनि ओनसोलखौ रांखान्थि जौगानायाव मदद खालामनांगोन जिखियानो जाया भिडिअखौथ' नुजोब्बाय दिनै सोरबा BPF आव जइन जादों सोरबा UPPL आव जइन जादों सोरबा कंग्रेसाव सोरबा BJP आव जोंहा बेखौ बुंनांगौ दरखार गैया मानो होनोब्ला दहाय आं जे भिडिअ फार्स्टआव ससे देखायदोंमोन नैबेफोरबायदि न' डाउट ड्रेसखौथ' नुदोंना नोंथांमोना नैबिदि ड्रेस बै भिडिअ आं जाय होदों बेखौ बर'फोरनोबो नांगौमोन बे जाहैबाय जायखि जेखि आफादावनो था जायखि मायावनो था अलखदनि समाव हारिखौ हारि होननानै सिनायनो हाग्रा बै लिडारखौसो बै दैदेनगिरिफोरखौ जोंनो नांगौ मानो होनब्ला आथिखालाव जोंनियाव लुबैनायफोरा मामोन सेपारेट स्टेट बड'लेण्ड बर'फोरनिनो आर्मि रेजिमेन्ट थागोन बड'लेण्ड आर्मि रेजिमेन्ट बैफोरमोन दिनैनि दिनाव मा जागोन थेर बेथेर थ' बेखायनो किसुमान मोनखानाय पावारफ्राबो थांजोब्बाय होननानै नोंथांमोना खोनासंगासिनो दङ आरो बिसिबां सैथो किसुमाना फोरमायफैगासिनोबो दंबावो बेखायनो खायफा बुजिनाफोरा आरोबाव थांखानाय पावारफोरखौ बोरै लाबोफिननो हागोन गोसो सोलायनानै जइनबो जाहैदों जानो हागौ अबेबा जिखि पार्टियावनो जाया नाथाय बेनो हारिनि अलखदाव खौसेयाव बा पार्टिखौबो दसे दोनथ'नानै हारिजों गसंथानो हानाय लिडार जोंनि गेजेराव सोर दं सोर मार बेखौ रायजो राजाया दिनैनि दिनाव फिन सायख'फिननायनि सम फैबाय गोबाङा बुङो ससियेल मिडियायाव बुंबाय थानानै लाब गैला नाथाय लाब दं गामि सिं सिं थानाय मादैमोन महिलाफोर सोमोन्दोआव गोलैनाय बिमा बिब'फोर जानाय जायफ्रा गोसो गोथारै सोरखौबा थुख'हरदोंमोन नोंथांमोननि बे मोजोमसे अननायनि आसिनि भटजों दिनै बैसोरबायदिया सोरबा थगायदोंब्ला दिनैनि दिनाव सोलायनायनि नैबे जोंनि बुंनायजोंनो खोनाहैगोन सोलायनांगौआ सम फैबाय नामा मानो होनब्ला अलखदानो जोबला माथो बर'फोरनि गेजेराव नोंथांमोना मा सानो नै बेफोरबायदि खामानियाव ससियेल मिडिया खामानि होयो जायनि थाखाय गोबांथार राजखान्थियाव थाग्रा राजखान्थिगिरिफ्रा ससियेल मिडियाखौ आजिखालि हाथियार महरै बाहायनो हमदों नंगौखौबो नङै नङैखौबो नंगौ नाथाय सैथो खौरां फोसावग्रा सोर साबैसे दंबावो हारिनि जानानै जायहा सैथो फोसावो बिसोर बदनामसो मोनबावो बे